हाय लोगोफोर बयखौबो गोसो गोरबोजों बरायना लाबाय आसा खालामो बयबो मोजाङै दङ जोङो दा बुमस्रांजों आङो हराव मानि थाखाय भिडिअ लाबोदों होनबा नोंथांमोनखौ खोन्थानोसै गामियाव आरोना जों गामियाव माने गोदान बर' सिनेमा लाबोदों आरोना ओमफ्राय बेखौनो माने जोङो नायनो होननानै फैदों आरोना ओमफ्राय जोंहा बुमस्रांजों आङो नै जा बुमस्राङा चेयार टेयार लानानै फैखाबाय बिदानि चेयारखौनो लानानै फैदों जि खुसि जादों आयु आयु खुसिथार ओमफ्राय जोंहा मानि थाखाय नै इसानाव हाबलांदों होनबा बिबोनाङा माने गावसोरो जोंहा बिखुनजोजों बिबोनांजों एम्फौ ज' माबादोंमोन आरोना इसोरो लादोंमोन ओमफ्राय दिनै एम्फौ जिरदों आरोना ओमफ्राय एम्फौ लाथाजों इसोरो अनला संदों आरोना ओमफ्राय आइया बुंनायखाय माने अनलाजों एम्फौ संदों जालांनोबा होननायखाय इसोरनाव फैबाय आरोना लोगोफोर जालांनो होननानै ओमफ्राय जोंहा बे चेयारखौ मानि थाखाय लाबोदों होनबा गामियावथ' ओरै जेनेबा कारपेटफोराव तिरपातफोरावसो जिरायनो होखायो नालाय गोदोथ' जिगाबावसो जिरायबावोमोन ओमफ्राय दा बुमस्राङा बिदानि चेयारखौ माने लानानै फैखाबाय आरोना नै आइमोना बैयावनो एम्फौखौ लादों आरोना ओमफ्राय इसोरो दिनै बुरजाथार जिरदों अनलाजों संदों होननायखाय जालां होननायखाय इसोरनाव हाबलांबाय आरोना इसोरबो दाहाय थांगोन होननायखाय ओमफ्राय इसोरनि आङो दा अनला संनायखौ नोंथांमोननो खोन्थानोसै आरोना नायदो इसोर माबायदि संदों नोंसोरनि अनला ओंख्रिखौ खोन्थानोसै आङो अनला ओंख्रिखौ खोन्थानोसै आङो नै एम्फौ होनोसै आङो अनलायाव एम्फौआव अनलाखौ होबाय एवथुमनानै बरिया जाखागोन बे अनला ओंख्रिया थोगोन इमान रायजो बुरजायाव एम्फौ जायाना इसोरो जोंसो जागोन जाया इसोरो एम्फौ जाया ओइबो जाया आखामसा जाया ओमफ्राय मा सोरनि बेयो जोंनि मानि माने ओमफ्राय नै बेखौबो एम्फौ बायदिसो नुबावदों नै नैबे गांजेमा हा गांजेमा नङा नैबे गांजेमाफ्रा नै ओमफ्राय नैबे सिंखावरि नंगौथ' आरो ओमफ्राय सामब्राम गुफुर बानलु बाथोन जोंसै माने फिल्म नायनो फैनायानो मालायनाव ओंखाम ओंख्रि संनायसो नायनो हाबफैनाय जाबाय आरोना माने आलासि दङ आलासि गैया खोमा साननानै हाबदोंमोन आरोना जोङो अनला ओंख्रि साखिलांनो होननानै नै बिखुनजोफोर संनायखौ दासो होदों नालाय गोजा नुदों दा गोमो जालांदों हा नंगौ दा गोजा नुदोंना दासो खारै होदों नालाय ओमफ्राय दा गोमो नुगोन ना एसे साखिनानै थांसै बिसोरनि एम्फौ लानायखौ ओमफ्राय फिल्म नायनोसै आरोना ओंख्रिया मोननोसै लोगोफोर नै दुन्दियाबो होबाय नामा बरिया जाबाय माथो नंमारगौ गोमो जाफिनबाय गोमो जाफिनबाय दहाय आइया गोमो जाफिनगोन होनदोंमोन नालाय दहाय गोजा नुदोंमोन ना ओमफ्राय दा मोननोसैखाय जाबाय बांद्राय लाथाब लाथाबबा माबायोसो खुरैयावसो थायो बरिया जाबाय जा सोर सोर संदों होननानै बाख्नायगोनथाय सानै साथाम रान्धोनि नोंखौ खिथानाङादो माने रान्धनिफ्रा महरबो खिथानाङादो महरखौनो रावनिखौबो खिथाला दे ओंख्रिखौल' खिथाबाय ना नोंबो लाजिदो लाजिया ओइ ने होमबालाय जा बेखौनो खोन्थासै नै रान्धनिया बेनो जा बरियाल' माबा मोनसे हाबा जा बस जा सोरनिबा आलासि मा होनगोन हाथिमंगल बिदिनो खामानिखौ मावजोबो आरो खामानि मावनायाव माने बेल' लायाखै बे माने रान्धनि आरोना हाला रिटायार जाबाबो गला माथो रिटायार जायाखै दा बिहामजो मोनबा रिटायार जागोन र' बिहामजो मोनहां जादों रिटायार जासिगोन बानलु बाथोन देदों खोमोरदो आखौ खोमोरबाय गांजेमा बाथोन देदों गांजेमा गांजेमा बाथोन बेबो मोनबाय ना मोनबाय मानिमुनि बरिया एसे साखिनानै थांनोसै फिल्म नायनो दसे गुसु जादों र' गुदुं गुदुंबा गोथाव जाया जोमनानै गोजां बोथोर नालाय साखिनायनोसै आं र' मोनसे र' इदिखौ जाया माने नोङो जाबाय नै गोथाव जादों गोलैनाङा संग्राफ्रा जानाय बावाखैसो जोंनोसो जाहोगोरबाय आरोना
फिल्म नायनो थांगोन होननायखाय आइ खाथो खाथो मोनजादों खाथो खाथो मोनजादों माथो खाथो मोननायखौ होखादों मा बुस्थु ए भगबान एखानथ' ओइ मायाव आखायाव आजौखो मुदुफुल बिलाइबो होबावदोंनो माबायाव अनला ओंख्रियाव खानो खाथो खाथो मोनो मा खाथो खाथो मोनजाखो सानदां संनो रोङालै इयो होलाय मोनसेखौनो जानायबावनो बिलाइ गोथां गोथांखौ आं दुन्दिया होननानै जादोंमोन माने थाब थाब जागोनसै लोगोफोर ओजोंहाय फिल्म नायनो थांनोबो टाइमा जाबाय फिल्म नायनो थांनोसै नै जगार लाखाबाय एबार ओंखारलांबाय माबा एम्फौबो जों जाखांबाय अनला ओंख्रि साखिगोरबाय आइ मोना जाबावाखैसो नै एम्फौ जिरबावदोंसो इसोरो एम्फौआनो जिरबाबो जोबला हरनि 12थासिम जिर होनदों ओमफ्राय आंखौ ने होनदों आरोना थाङाबो जोबला जों थांग्रोनोसै होमबा बे सेयार जगार लाखाबाय थांनोसै थ' सोरां बेसे फैसाया बेसे 50,000 50,000 बेसे टिकेटआ बेसे 500 सासेयाव 500 दे आइदे टिकेट ला अनलाइन जागोन ना जाया जायो अनलाइन जायाबाथाय फैसा मोनला आरो जोंना सारा डायलग बुंनो दै 500 नङा 50 थाखा नै जोंना अनलाइनबो दं होनो हायो एसे फालतु मानसिया बोरायबाय मा नाम फिल्मनि नामालाय आं बेलेग एक्टरसो फैदों सानदों माथो बिहौआसो नै सासे दिनैसो नुजाथारामोन जि रागा जोङोमोन केमेरा लाबा जन बेखौ देखायनो आं जि रागा जोङो इयो गाब गैयि जायख्लं गाब गैयि जायख्लं आंथ' लाब गैयिसो होननाय खोनादों नोंलाय आं लाब गैयि जायख्लं लामा जामा फिल्म माने दा जोंनि जालाहाय आं लाब गैयि फिल्मनि बिथोराव जाहैदों बेनो मुंदांखा फिल्मनो 40 थाखा लाहाय 40 थाखा र' Nandiyona